गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। लोगोफोर, आङो दिनै अमा बिजनेसनि सायावसो भिडिअ लाबोनो गोनांमोन। अमाखौ गोरिब मानसिया फिसिनो हागोन हाया, जायनि न'खरा हाजिरा मावनानै जायो बिसोरो। आं माने इण्डियान आर्मि साख्रिखौ गारनानै अमा बिजनेस खालामसै। अमा मासे फिसिब्ला 7 मासाव बेसेबां फैसा मोनो, मानै फिसिब्ला 7 मासाव बेसेबां फैसा मोनो, 100टा फिसिब्ला बेसेबां फैसा मोनो, अमायाव इन्सुरेन्स दंना गैया, सोरबा मुलि होना फुथारजोबबा सानसेनो सेस। अब्ला बे बिजनेसखौ गोरिब मानसिया मावनो हागोन ना हाया, बेनि सायावसो आङो बाथ्रा सावरायनो गोनांमोन। बेयावनो जोंहा आमाइसो बड'लेण्ड टाइगारा बरिया माने गाज्रि बाथ्रा बुंफैबाय। आमाइसो बड'लेण्ड टाइगारा दिनै मानो गाज्रि बाथ्रा बुंदो आङो बुजायनो हायो। दा जोंनिया बर' हारिनि गेजेराव बड'लेण्ड टाइगार आमाइसोखौ गोबां थुखांग्रा मानसि दङ। जेम्सनि सायाव बुं, एनिथिं एमजेनि सायाव बुं नोङो, माने जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि सोरबाया सोरखौबा थुना होनानैबो माने बुथारलाय होनो बारा गोबाव नाङा, बुजिनानै मोनाब्ला बाथ्राखौ। दा जायफोरा आंखौ गाज्रि मोनो सिं दा बड'लेण्ड टाइगार आमाइसोआ बुंबाथ' मोजां मोनखागोन, हो एनिथिं एमजे आरो जेम्सखौ हो, नंना नङा? नाथाय आमाइसो बड'लेण्ड टाइगारा मानो बेफोरबायदि भिडिअ बानायदो, बा जेम्सखौ मानो बेफोरबायदि बुंदो, बा एनिथिं एमजेखौ मानो बेफोरबायदि बुंदो, आं बुजिनो हायो। फार्स्टआवनो आङो फंसे बाथ्रा बुंग्रोगोन। आमाइसो, नों जेम्सखौ बा एनिथिं एमजेखौ जेसेबां रायो राय, नाथाय बिमा आरो बिनानाव बेफोरबायदि भाषाखौ बाहायनाङा। दिनैनि दिनाव, गोदो बे भाषाखौ इण्डियान आर्मियावबो बाहायोमोन। हिन्दी, जायफोरा हिन्दी रायज्लायग्रा बिसोरनि खुगायाव थांखायोमोन, बेहेनखि माखि थाङोमोन, आं उननिखौ बुंला। नाथाय दिनैनि दिनाव जायफोरा हिन्दी रायज्लायग्रा बिसोरबो बे सोदोबखौ बाहायला। फौजिनि गेजेरावबो सोरखौबा जुनियरखौ बेफोरबायदि बुंनानै रायनाय दिन गैला। नों सानदो नामा जेम्सखौ बेफोरबायदि बुंनानै नों गावखौनो माने आं देरहाबाय, आं जेम्सखौ बेफोरबायदि बुंनो हायो? बेयो जाम्बानि परिसय। आरो जायफोरा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौनो मोजां मोनो, बैसोरथ' आरो बड'लेण्ड टाइगार आमाइसोनि जाम्बासिन मानसिबाव। दिनैनि दिनाव बेफोर भाषाखौ रावबो इउज खालामला, बुंला। आमाइसोआ दिनै आंखौ मानो बेफोरबायदि बुंदो खोनासं। 6 days जाबाय मोनसे भिडिअ बानायदो बेयो। UPPLA देरहानांगौनि थाखाय 108 मन्दिराव आर'ज गाबहैदोंमोन आं। माने 108 मन्दिराव आर'ज गाबहैदोंनो, माने 6 दिन जाबाय आरो बेनि भिडिअनिया। 6 दिनाव बेनि भिउआ बेसेबां मिथिबायना? 3.2K, माने 3200 जनल' मानसि नायदो। खोनाबाय? 6 डेआव। बेनिफ्राय खोन्थाबावगासिनो आङो, आरो थाबावनांगो। आरो भिडिअ' 2 मान्थआव 10Kल', 2 मासाव 10,000 जनल' मानसि बेनि भिडिअखौ नायदो। बेनिफ्राय 4 डेसआव बेनि भिडिअखौ सोर नायदो? सानसुमा दावराय देख्रेब आरो चन्दन मोनखौ रायनाय भिडिअ आरोना, 4,000 जन मानसिल' नायदो 4 दिनाव। बेनिफ्राय नायदो दानिया भिखारि इउटुबार, बिराद मोजांथ' नाम होबाय, जेम्सआ भिखारि 2, बरिया मोनदां, नामा मोजां जादों। एनिथिं एमजे फंबाया भिखारि 1, नामा बरिया। जों सानैनि नामा भिखारि 1, भिखारि 2। आंनो बेफोरबायदि बुंजानायखौनो आं मोजां मोनखायो। बेनिफ्राय दिनै 9 घन्टायावनो बेनि माबाया मा जाखो? 5,000। होमबा नाय, सप्ताब्रैयावबो 3.2ल'मोन, अब्ला 9 घन्टायावनो दिनै 5 बारस'जोब्बायना। बेनि दिमागखौ नाय। जेम्स आरो एनिथिं एमजे फंबायखौ बड'लेण्ड टाइगारा बेफोरबायदि बुङोब्ला बेनियाव भिउ जागोन। लोगोफोर, बेनि ब्रेनखौ नाय, बे बबाव इउज खालामदो। नाथाय बे गावखौनो साननानै मोनाखैदि गावनियाव प्रब्लेमा मा जानानै दङ। आमाइसो, बड'लेण्ड टाइगार आमाइसोनियावदि मा प्रब्लेम जानानै दङ, जुनुन प्रब्लेम, बे गाव बुजिनानै मोनाखै। फंबायमोन, मानसिया सानफ्रोमबो सोरखौबा नोङो दा रायनो रागा माने बाथ्रा बुंनो रागा नोङो बेफोरबायदि खालामना लागोन ना, नोंनि ब्रेना बिदिनो जालांगोन आरो बे ब्रेना लास्टआव फाग्ला जालांगोन। बे ब्रेना गाज्रि जालांगोन। दिनै बड'लेण्ड टाइगार आमाइसोनि ब्रेनाव बेसेबा बोसोर जाबाय बे मानसि रायनायल', मानसिखौ रायोल' बेयो, मोजाङै बुङा, माने रायनानैल' बुङो। दिनै बेनियाव ओरैबायदि डेन्जार जालांबाय ब्रेनाव, बे बुजिनानै मोनाखै।
बे गाव बे ब्रेनखौ माने सोलायनाय लाबोनो रोङाब्ला साननानै थान्दा दिमागाव फैनो रोङाबा बे मोनसे समाव मानसिफोरजों मिनिजानाय जागोन 101% रोखा बाथ्रा बुंदों आं नोंखौ मानसिया सानफ्रोमबो बेफोरबायदि रायनाय बेफोरबायदि मालाबाबो लाबोना मोजां भिडिअ नाय बिजनेसनि भिडिअ नाय नों साकटांफोरखौ नाय थां बेसेबां गोरों मानसि जना जिरायनानै दङ माबायदि बाथ्रा बुङो ब्रेनखौ थान्दा खालाम मोजां टपिक लानानै थान्दा माबाजों मानसिफोरखौ बुजाय दिनै बियो गावनो बुजिनानै मोनाखै गावनि ब्रेना बबे लामाजों थांगासिनो दङ बियो गावखौ माने बे ब्रेनखौ इउज खालामनो रोङाखै मानसिखौ रायनायल' जागासिनो दङ दा आङो आमाइसोखौ जेबो बुंनो साना आरो दा आङो आमाइसोखौ रायफिनोब्ला गोबां मानसियानो मोजां मोनो आं बेखौ रायलाया आं बेखौ गोरा रावजों बुंलाया फंबायमोन बा आंनि लोगो नोंथांमोन आं नाथाय फंनैसो बाथ्रा बुंनि आमाइसोनियाव आङो मा जानानै दङ मोजाङै मिथिगौ आमाइसोआ नों गावनि महरखौ जेब्ला नों रागा जोङो नों जेब्ला रागा जोंनानै बुङो नों नोंनि महरखौ नोङो आइनायाव नाय नोंथ' नोंनि मबाइलाव नोंनि महरखौ नुखादों नोंखौ माबायदि नुयो नों गावखौ नाय रागा जोंनाय समाव नों गावखौ आइनायाव नाय नोंखौ माबायदि नुयो नों बेनिफ्राय नों गावनो सोलों आंखौ रागा जोंबा माबायदि नुयो बेनिफ्राय आमाइसोनाव ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जानानै दङ बिसारा फैसा दंना गैया आं मिथिला मानसिया हामख्लं जोंदोना आं डाइरेक्ट बुंनानैसै आमाइसोनो गाज्रि मोना किडनियाव पाथर जाना दं बिसाराया हामख्लं जोबनानै दं मानसिया फाहामनानै ला आरो फैसा गैयाबा भाइ लांफाय आंनिफ्राय एसे हरगोन आं नोंनि फैसानि प्रब्लेमखौ मानसिफोरा बेफोरबायदि बुङोब्ला जोबोर मोजां मोनगोन बुंलाय बेखौ बुं नंना नङा नाथाय जों बेखौ लुबैया आमाइसो जों बेखौ लुबैया आमाइसो एसेबां खामानि गैयाब्ला नों दिनै जायफोरबायदि गिदिर मानसिजों थायो अमा फार्म खालाम अमा मिसन खालाम दाउ फार्म खालाम दाउ मिसन खालाम ससियेल मिडियानिफ्राय एसे गोजानाव जा दा ससियेल मिडियायाव थायै बिसाराया ससियेल मिडियाखौबो गारनो हाया माने ससियेल मिडिया ओरैबायदि बुस्थु ससियेल मिडियानिफ्राय नोङो ससियेल मिडियायाव फैदोंब्ला ससियेल मिडियानिफ्राय नोङो जानगारबो जाफिननो हानांगोन नों बेखिनि अपसनखौ नों निजे लानो हानांगोन नाथाय नों ससियेल मिडियानिफ्राय जानगारबो जानो हाया जानला मानला बाथ्रा बखिलाबाय थानानै नों गावखौनो गाज्रि खालामनानै लानो आमाइसो आं बेखौनो बुङो नों इमान गिदिर मानसि थायो नों एसेबां गिदिर माने हिम्मत गोनां मानसि माने पावारफुल गोनां मानसि थायो अमा मिसन बानायना ला आमाइसो अमा फिसि दाउ फिसि दाखालिबावै बिसाराया बेसर फोसोदोंमोन बेसेबां फैसा मोनखो बेसाराया एग्रिकालसारनि मोन्दोंमोन खोमा फ्रियावनो बेसरखौ बिराद बेसर फोनाय देखायसोदोंमोन आरो आमाइसो खख्लाबारिनियालाय मा जाजोबखो माथो आलुजों माबाजों दैयावसो थांजोबदों मानसिफोरासो बुरना खख्लाबारिनियाबो आलुफोरा आमाइसो खामानि मावा आमाइसो आरो गुबुनखौ बुजायनो नाजा उन्दै नंला नोङो गिदिर बोरायबाय हाबा जाबाय मिथिबाय हाबा जानायनि उनाव मानसिनि साननाय हनायफोरा सोलायनांगौ सेंग्रानि बायदि जाया हाबा जानायनि उनाव साननाय हनाया सेन्स जानांगौ जानला मानला नोङो बाथ्रा बुंबाय थाना आमाइसो आरो किडनियाव पाथर जानायखौ फाहामना ला आमाइसो आरो आमाइसो आङो नों बायदि बेफोरबायदि पावारफुल मानसिफोरजों थायोब्लाना दाख्लै तामुलपुराव सासे बर' बिमा न' होसिनजाना थैदो गथ' सानै दोङो बिफाया जेबो मावनो रोङा फैसा हैथां आमाइसो आङो नोंसोरबायदि पावारफुल गोनां मानसि थायोब्ला बैसोरनो आङो दाखालिबावैनो नोंनि जायगायाव फैसा हैनानै इउटुब भिडिअ बानायसिगौमोन आमाइसो मोजां खामानि मावा आमाइसो आरो आमाइसो नोंखौ ओरैबायदि मानसिफ्रा बांसावगासिनो दङ माथो नों सोरबा नोंथ' बबाव थायो गासैबो मिथिखायो आं नाम लालायला रङियाव थायो नोंसोरनियाव थायो मिथिगो बेनिफ्राय आमाइसो नोंखौ ओरैबायदि बांसावगासिनो नों माथो लाल सासो फुदुंनानै मेरिगल्डो सारानो होयोनो गिदिर मानसिफोर थाङोब्ला आमाइसो नोंखौ बांसावगासिनो मानसिफ्रा फैनानै एसेबां नोङो मोनसे पार्टिनि जानाय इमान गिदिर बाथ्रा बुङो नोङो फाग्ला मानसिफोरनो सासो रानथिङो नों बेयाव थानानै आमाइसो मा खोनानो मोनदो फाग्ला बेफोरबायदि सा रानथिंलाबायो नोङो लिडार जा अमा फिसि दाउ फिसि आमाइसो आरो जेम्सखौ राय बेसेबा राय नोङो बेसे राय नाथाय बिमा आरो बिनानावनि नाम लानानै रायनाङा मिथिबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द